बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा मिजौजिनो गिबियावनो गासिबो मेलेमजिबि रायजो राजा जोंनि बर' सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबै निमाहा बिग्रोनाय थाबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोन दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना सिगाङाव होनाय आङो भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजि मोनदों बे भिडिअनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना किसुमानानो मिथिजोबखाबाय आरो किसुमाना मिथियाखै जानांगौ मानोना गोबां रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय दिनै बे सासे बुरै बैसोनि मानसिखौ पलिटिकेल एबा राजनितिकनि दोहौजों इलेक्सन जोबनानै थांखांनायनि उनावबो बिथांजोआ इउपिपिएल हान्जानि ट्रेक्टरनि सबियाव भट होना फैनायनि उनाव बिथांजोखौ थारमाने अर्थात बे आयंखौ बिपिएफ हान्जानि माखासे सोद्रोमाफ्रा अर्थात दुथांफ्रा गाग्लोबदों मानो होनबा बेखौ साहा लोंनाय जायगायाव एबा हठात करे हटेलाव माने सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजों बिथांजोखौ बुदों दा बेफोरबायदि मारै जाथावगौ जोङो निश्चय मिथिगौ जोंहा दानि जुगाव बेफोरबायदिया जाथावना नङा जोङो बयबो बुजिगौ एबा पलिटिकेलखौ लानानै जोङो बे बिमानि समान बैसो अर्थात बिबै बायदि सासे जोंनिनो सोरजिगिरि हिसाबै जों मानिजायो आइजो माहारिखौ बे बिथांजोखौ मा हिसाबाव बिथांमोना बेफोरबायदि गाग्लोबखो आरो मानो बेफोरबायदि बुनानै गालांखो दिनै जोङो नुहुरनानै मोनो जे दिनै इउपिपिएलआबो बेराफारसे गाग्लोबबाय थादों नाथाय बिपिएफआ जोबोर सिरियैनो दंमोन इलेक्सननि सिगां सिगां मानो दिनै इलेक्सन जोबनानै थांखांनायनि उनाव बेफोरबायदि बरनाम खालामनांगौ आरो मानि थाखाय बेफोरबायदि दावराव दावसि खालामनांगौ दिनै बेफोरबायदि सानैसो सुबुङानो मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरांनि गेजेरजों बुजिनानै मोननाय हिसाबाव बिथांमोना सानै बा साथाम दा बे सानै आरो साथामनि गेजेराव बिथांमोननि साथामसोआनो बिपिएफ हान्जाखौ जोबोर गाज्रि बरनाम होनाय जादों पलिटिकेल एबा भटनि समा जोबनानै थांसेयावबो बे बिथांजोखौ अर्थात बे आयंखौ बुनाया बे माने गनायथाव जायाखै दिनै जोङो बर' समाजा मा बेफोरबायदिनो थैलांजोबसै नामा इलेक्सन जोबखांनायनि उनावबो मानि थाखाय गावजों गाव दावराव दावसि जाबाय थानांगौ जाखो दासिमबो बुंनो थाङोबा क'क्राझार ओनसोलाव एबा बिटिआर ओनसोलाव इलेक्सननि दोहौआनो जोबनानै थाङाखै नाथाय इलेक्सना जोबनानै थांबाय नाथाय बिनि दुंहाव थासारिया दासिमबो जोबनानै थाङाखै जायो थिग बेबायदिनो साननैसो सिगां इलेक्सननि सिगां लैहोर लैहोर गयारि बिथांखौ इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा अर्थात एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा जयै लोगो नांनानै बिथांखौ क'क्राझार सोहोराव एटेक खालामबाय बिथांनि न'आव थांनानै गारि घरा अन्थाइ खुबैनानै फैबाय आरो बेफोरबायदिनो गोबां माने खाम्फा बरगयारिमोनखौबो लामा माने एटेक खालामनाय गोबां जों नुनो मोन्दों बेफोरबायदि मानो जानांगौ दिनै नोंथांमोना पलिटिकेलखौ गेले पलिटिकेलाव था राजनितिकआव थाफा बाहागो ला खामानि माव मोजां खामानि माव नाथाय नोंथांमोनखौ बेफोरबायदि सोरखौबा सिगि सग' खालामनो सोरखौबा दुमदाखार खालामनो सोरखौबा अभारटेक खालामनो सोरखौबा गाग्लोबनो थाखायथ' नोंथांमोनखौ पलिटिकेलाव लानाय जायाखै नोंथांमोना जिथु थारैनो बेफोरबायदि साननो हानाय एबा गोहो मेलेम गैयाब्ला नोंथांमोना पलिटिकेलाव थानाय बाय थायैया साबसिन जागोन मानोना नोंथांमोन बायदिया पलिटिकेलाव जेबो खाबु गैया जेरै नोंथांमोना पलिटिकेलनि रुल्स एन्ड रेगुलेसनखौनो मिथिमोनाब्ला अब्ला पलिटिकेलाव थानानै मा फायदा जागोन नोंथांमोना जि पलिटिकेलाव थागोन नोंथांमोना बै पलिटिकेलखौ बरनामसो होबाय थागोन अर्थात हमनानै ला दिनै बिपिएफनि सानैसो सुबुङा नैबे इउपिपिएलआव भट होना फैनायखौ गाग्लोबबाय जिथिया बिपिएफनि बरनाम जालायबाय नंगौना नङा अब्ला बैबायदि बिथांमोना मारै पलिटिकेलाव थानो समायनो एबा बिपिएफजों मारै थाफानो समायनो आरो थिग बेबायदिनो इउपिपिएलनि जानानै लैहोर लैहोर गयारिमोनखौ खाम्फा बरगयारिमोनखौ गाग्लोबबाय बै बिथांमोना बोरै पलिटिकेलाव थानो समायनो समाया बेखायनो दिनै बेफोरबायदि थौले मेलेमनि सुबुंफोरखौ जिथु पलिटिकेलाव लाफानानै खामानि मावोब्ला मोनफ्रोमबो पलिटिकेला बरनाम जागोन आरो बिथांमोननि पलिटिकेला माने रायजो राजानि नोजोराव दागि जानानै थागोन बेखायनो आंनि नुहुरनायाव नोंथांमोनहा पलिटिकेलनि जिथुनाखि राजनितिक हिसाबै थानाय बा पलिटिकेलखौ दैदेनगिरि मानगोनां बिटिआरनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' बिथां बिटिसिनि बारग' चिफ मिनिस्टार हाग्रामा महिलारि नोंथांमोनखौ आं खावलायहरो नोंथांमोना बेफोरबायदि थौले मेलेमनि सुबुंफोरखौ पलिटिकेलाव लाफानानै खामानि मावनायनिफ्राय लाफायैयानो साबसिन जागोन होननानै आं मिथिगौ आरो बेखौनो आं आसा खालामहरो दा नोंथांमोना बे भिडिअफोरखौ नायनानै माबोरै मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन दा बे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां नोंथांमोना दिपेन बर' बिथाङा अर्थात एबसुनि आफादगिरि बिथाङा मा फोरमायदों खौरां मिथिनि गेजेरजों पलिटिकेलनि सोमोन्दै नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोनो हागोन भारत नाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि भारताव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड फेज आरो खोब गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेसखौ दिनै नुबाय थादों
आरो स्पेसियलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों। दिपेन बर' सारा अर्थात एबसुनि मानगोनां आफादगिरिया मा फोरमायदों नोंथांमोना निश्चय खोनानो मोनदों आरो गोबाङानो मिथिखादोंबो। बे भिडिअखौबो गोबाङानो नुखांबाय। दिनैसिमहालागै 5 days बा 6 days जानानै थांबाय बे भिडिअआ। नाथाय समनि आंखालाव आङो नोंथांमोनजों नुजानो हायाखैमोन। बे सानब्रै सानबानि थाखाय आङो मोनसे गुबुन दाबसे जायगायाव थांनो गोनां जादोंमोन। बिनि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन। नाथाय थेवब्लाबो दिनै आङो फिन लानानै फैफिननाय जादों बे भिडिअखौ। नोंथांमोना साननो हागौ जे फुराना भिडिअ होननानै। स' बेफोरबायदि दासान आङो माने माखासे खोथा बुंनो गोनां दङ बे भिडिअनि सायाव, बेखायनो आं दिनै लाना फैदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों जोंहा भारतबर्षआव अर्थात इलेक्सना सोलिबाय थानायनि उनाव जोंहा आसामाव मोनथाम फेज जानानै थांबाय, मोजाङै मोजां एबा रावनिबो जिउ खहा जायालासिनो। बे बाथ्राया जोबोद सैथो एबा मोजां। नाथाय इलेक्सननि सिगाङावनो अर्थात भटनि सिगाङावनो इउपिपिएल हान्जानि अर्थात एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा थौले मेलेमनि जाय सुबुंफोर बे बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ गाग्लोबबाय थादोंमोन आरो अभारटेक खालामबाय थानायखौ जोङो गोबां नुबोदों। बेफोरबायदिनो नोंथाङा जेरै बुंदों गुबुन गुबुन सापर्टारफोरनि न'खराव अन्थाइ खुबैनाय, गारि गरायाव ग्लासाव अन्थाइ खुबैनाय, बे बाथ्राफोरनि सायाव जोङो बुंनो गोनां दङ। दिनै नोंथांमोन बायदि एबसु आफादा इउपिपिएल हान्जायाव सिथाबना थासेयावबो, साननो हनो गोरों मेलेमजिबि सुबुंफोर थासेयावबो बैफोरबायदि खामानिया माबोरै जानो मोननांगौ? आरो लैहोर लैहोर बिथांखौ जे क'क्राझार सिटियावनो गाग्लोबबाय बा क'क्राझार टाउनावनो गाग्लोबबाय, अभारटेक खालामबाय, बुबाय, जोबथिंबायबाय, नै बियो माबोरै जानो मोननांगौ? बेफोर माबोरै जानो मोननांगौ? नोंथांमोननि एबसुनि मानसिफोर थासेयावबो, मेलेमजिबि सान्थौ मेलेमनि थान्दा गुसु मेलेमजों साननो हानाय गोहो गोनां बर' फरायसा आफादनि मानसिफोर थाफासेयावबो दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जानानै नोंथांमोनहा माबोरैहाय लैहोर लैहोर बिथांखौ क'क्राझार एरियायाव गाग्लोबनो हानांगौ? बे माबोरै गोजोन पलिटिकेल आगान सुरनाय जाखो? आरो गोजोन सुक्ति खालामनानै लाना फैनायनि मा मिनिं थाखो? दिनै बिटिआरखौ लानानै नोंथांमोना गोबां दावराव दावसि जालायबाय थायो। बेबो बिटिआर ओनसोलनि सिङावल'। नाथाय जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन। सनितपुर जिल्लानि जानानै, नन बिटिआरनि मानसि जानानै जोंहा जेबो गोनांथि गैयामोन। जोङो बुंनो गोनां मानो बाध्यता जायो? नोंथांमोनाबो बर', जोंबो बर'। जोङो जायखि बिटिआरनि बाहेरायाव था दाथा जोंहाबो नोंथांमोननि सायाव सानहरनो गोनां दङ। मानोना जोंबो बर' फिसा हिसाबै नोंथांमोननि एरियायाव मा सोलिदों मा सोलिया जोंबो बेफोरखौ माने सानहरफ्लाङो आरो दुखु मोनो जोंबो गोसो गोरबोजों। नोंथांमोननि ओनसोलाव बा नोंथांमोननि एरियायाव मानो बेफोरबायदि जाबाय थानो मोननांगौ? नोंथांमोननि बिटिआर एरियायाव बेफोरबायदि जाबाय थानाय माने जों साफ्रोमबो बर'फोरनि एरियायावनो बेफोरबायदि जेंनाया एबा समाजा सोलिबाय थागोन होननानैसो आं आसा नुहुरदों। दिनै नोंथांमोनहा बेफोरबायदि खालामबाय थानायखौ लानानै बिपिएफ हान्जानि माखासे थौले मेलेमनि सुबुंफ्राबो सासे नोंथांमोननि इउपिपिएल हान्जानि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै फैनायखौ बिथांमोनाबो गाग्लोबबाय। अब्ला दिनैसिमबो जोङो पलिटिकेल एबा राजनितिक भटनि दिना जोबनानै थांसेयावबो बेफोरबायदि गावजों गाव गाग्लोबलायबाय थायोबा, गावजों गाव दाङाबाजि जालायबाय थायोबा, गावजों गाव नांलाय खमलाय जाबाय थायोबा जोंनि बर'फोरखौ सोरबा गोजोन थासारियाव थादों होननानै मिथिगोन ना? नुहुरगोन ना? आरो थारैनो जोंनि बिटिआर समायगोन ना? बेफोरबायदिबा समायनाय नङा। जोङो दिनै गावजों गाव बेफोरबायदिखौ गोजानाव दोनलायनानै बोरैबा जोङो अनलायनानै आखाइ मुथि हमलायनानै जोङो खौसे जानानै जों गोजौ फारसे आगान सुरलांनो हागोन। आरो जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ बर'नि जिथुनाखि डिमान्डफोर, जेरैबायदि बड'लेण्ड डिमान्डआ जोंहा नांफिनगौ जानानै फैगासिनो दङ लासै लासैनो, थिग बेफोरबायदि जोंनो बर'फोरनि गासैबो पावार एन्ड फांसनखौ मोनफिनजोबनो हानाय बायदि जोङो माबोरैबा गोजोन खौसे आगान सुरलांनो हागोन जों बेखौसो सिन्था खालामनांगौ। दिनै जोङो बे 500 थाखा 1000 थाखानि थाखाय गावजों गावनो बेफोरबायदि 500 थाखा 1000 थाखानि लालसाखौ नुनानै जोङो गावजों गाव नांलाय खमलाय बुलायलायनानै जिउ खहा जालायोबा जोंहा बेयाव जेबो मुलाम्फा थानाय नङा आरो बिटिआरनि जेबो गोजोन सुक्तिनि मुं थानाय नङा होननानै आं सानो। दा नोंथांमोना मा सानदों? निस्सय आं जेबो मिथिया, नाथाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दिनै नोंथांमोननि बर' फरायसा आफादा जोबोद मेलेमजिबि सुबुंफोर नोंथांमोन थासेयावबो दिनै बैफोरबायदि हान्जाया माबोरैहाय गाग्लोबनो मोननांगौ? आंनि नुहरनायनि मेन गुबै थांखिया बेनो जे दिनै नोंथांमोनहा एबसुनि जानानै इउपिपिएल हान्जायाव थाफानानै खामानि मावनायानो जोबोद गिदिर गोरोन्थि। आरो नोंथांमोनहा फरायसा आफाद मोनसे जानानै, बर'नि सिंस्रि आफाद जानानै नोंथांमोनहा पलिटिकेलाव आगान होथाबना थाफानानै खामानि मावनायानो बिराद गिदिर रं जादों।
मानोना दिनै नोंथांमोनाबो पलिटिकेलाव आगान होनाय लोगो लोगो नोंथांमोनखौबो दुसिगोन रायजो राजाया नुनो मोन्दों जों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नोंसोर एबसुनि ना इउपिपिएलनि एबसुनि ना इउपिपिएलनि जों एबसुनि मानसिया बेयाव फैनायनि जेबो चान्स गैया नोंथांमोना पलिटिकेल जाना फैदोंबा बेयाव जेबो चान्स गैया नैफोरबायदि बुंलायनाय जों गोबां नुनो मोनदों नाथाय बेफोर मारै जागोन अब्ला दिनै बे जायगायावल' नङा गोबांथार जायगायावनो बेफोरबायदि जानो हागौ नोंथांमोना एसे हुसियार थानाया मोजां नोंथांमोना पलिटिकेलनिफ्राय गुगानाया मोजां नोंथांमोना राजनितिकआव आगान होनायनिफ्राय होयिया साबसिन होनो हागोन नोंथांमोना इनडाइरेक्टलि नाथाय डाइरेक्टलि नोंथांमोना सापर्ट होनाया जोबोर रं जादों लोगोफोर आं बांद्राय गोलाव बाथ्राखौ बुंनो सानलिया सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र जिथुनाखि बिपिएफ हान्जानि मानसिफोरा नैबे आइजोखौ अर्थात नैबे आयंखौ माबायदि बबे समाव गाग्लोबनाय नोंथांमोना बे आइजोनि खुगानिफ्रायनो बा बे आयंनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ खोनासंनानै बुजिनानै लानो हासिगोन बोखांगासिला मोनै बबाव होआ होनबाय आहाबो ट्रेक्टराव होदों होनबाय दाना ट्रेक्टराव खामानि गैया लाब गैया ट्रेक्टरा बायजोब्बाय होननानै बुंबाय आवबो सादों आरो नैबे फाफ्लिखौबो फाफ्लिखौ थिखोनो हाया बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा 2